खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसन नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबोबाय सबाय मासे उजि फगवारनाय महरना सोनाफोर दामगै एनिफ्राय ब्लगखौफोरा जोबोद सिनायनामोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो एनिफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना एनिफ्राय बेल आइकनखौबो बाजायनानै गालांदो थाखि गोदान गोदान भिडिअ हगारोबा नोंथांमोननिसिम सहैयो आरोना एनिफ्राय मैया सानसे आङो भिडिअखौनो हगारखायाखै ब्लगखौ एसे स्टार्ट खालामदोंमोन सासे आब' आरएस फेमिलि ब्लग्स बिसिनि न'आवबो आङो एसे भिडिअखौ लादोंमोन आं थांदोंमोन नालाय माने बेनि भिडिअखौ सोरबा नायफ्लांदोंबा नुखागोन आंखौबो ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आब'नोबो ओमफ्राय आंखौ बियो फेमास इउटुबार मा इउटुबार होनो सनाफोर गाज्रि मोननो नाङा सोरबा आंखौ सिनायै मानसिफ्रा नुसनबा हा सोरखौ बखिलाबायखो सोर बेलाय जोंथ' नायना सिनायानो माथो सानगोन स' आब'आ बुंदों आरो आब'आ माने आंखौ बिराद मोजां मोनो नालाय ओंखायनो एसे बारा बुंना होदों आरोना स' नोंथांमोना जायफोर नायो बिसोरसो आंखौ सिनायो बाखियालाय सोरथो सिनायबावोना नैबे सोनाफोर ओमफ्राय आं माने बिसोराव थांनानै गाइखेरनि 80 थाखा फैसा बाखि दंमोन नालाय स' रुम खालि खालामनो लागायाव जाखिनि अबेबा रिं थिं दङ थाइसे थाइनैयानो जा स्कुल लांखाजोबनो हायोबा मोजां नङाबा फाबनांगोन ना आं बे दाहारनि बजाखौ लानो हाया ओंखायनो आं बेनाव हैनो थांदोंमोन आरोना गाइखेराव हरनांगौ नालाय बे आब'आ हरसिगोन आं मा गाइखेर फानग्राखौ लोगो मोनगोन ना मोना इन्ट्र'खौबो जायगायावनो होलांदोंमोन खिन्थु गोसोआनो मोजां नङामोन टेनसनमोन एसे ओंखायनो आङो ब्लग्सखौनो ओंखायनो आङो ब्लग्सखौनो होनाय जायाखिसै आरो मैयाहायना माने जास्ट 2-3 मिनिटसोल' जाबाय ब्लग्सआनो ओमफ्राय आं ब्लग्सखौ खालामाखिसैनो स' दिनै आङो स्टार्ट खालामबाय फिसालाया स्कुलाव थांबाय बेनिफ्राय थाम्बनेल नायनानै एसे मिन्थिखाबाय जानांगौ नोंथांमोना येस आंहा दिनै बिराद खामानि रुम खालि खालामनायनि दिन आरोना सोनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव मा सेयार खालामनो हायो नोंथांमोनजों आरोना ओमफ्राय एसे देलायनानै लाखाबाय आङो मानो होनबा दिनै सानसे ओरैबायदि बेस्थ' जागोनखा आयना जेबो थेबो नायनो मोननाय नङा दा फार्स्ट टाइम एसे देलायदों मोखां दोखां सुनानैहाय बाखि बेनो नुगोन ओमफ्राय दा जायब्रुं जालांगोन दसे उनावनो मानो बिराद हाबाफारि ओमफ्राय फौजि बिथाङा दाख्लै इथिं एसे थनफब थिखांथाव खालामनानै दोनखाबाय खनसेनो बहाय जाजोबनो नै दंबावो लेथेर फेथेर एसे रुम खालि खालामनांगौबो साधारन नङा दिनैनो आंना बे रुमाव लास्ट भिडिअ ओंखायनो एसे देखायस्राबाय आं सनाफोरनि सोरबाफोर गोदान नायलांफ्लांदोंबा आं बेयाव थायोमोन ओमफ्राय एबारनिफ्राय आंखौ गोदान न'आवसो मोनसिगोन आरोना दाबो पेकिंआनो एथबां जेबो जायाखै बेयाव माखासे बुस्थुखौ बस्थायाव एसे सोखाबाय ओरैनो ओमफ्राय मैया दाख्लैनो सोखानाय आरोना नै ओंखायनो आं दा दिनै रुमखौनो सिबथ'ला मानो होनबा बुहुद बुस्थुखौनो पेक खालामजोबनांगौसो स' खामलाबायनानै लानोसै मामबारनोहाय ओमफ्राय आं दिनै खिथागोन दाख्लैनो आंनि टेनसन होननाया माने न' गोदाननि बिराद लाहार फाहार खालामैनो जोङो ओरैबा ओरैनो टेनसन बेस्थ' जादोंमोन बेनिफ्रायहाय दिनै थाबनो सल्भ खालामनानै लानोसै आरोना जुलाबायनानै लागोनसै आङो माखौ दांग्रोनो जाबाय आरोना बिफा फिसाया दाबो फैयाखै बिदाखौ स्कुलाव दोनहैदों सबसे पेहले आं गद्रेजनि थफ्लाखौ जुनो सानग्रोदों बेनिफ्राय थफ्ला जुनायखौथ' मा बुंबावनो दिनै आंना जाब्रा देन्सो जाखासिगोन न'फ्रानो आरोना ओमफ्राय थफ्लाखौ नोंथांमोनजों एसे मोजां सावराय जुनो सानदों स' नोंथांमोनाबो आंजों लोगोसेयैनो थाफाबाय थाबानो जाबाय अननानैहाय नङाबा आं दिनै एकदम मेंगोन ओमफ्राय नोंथांमोना लोगोसे थाफैबा मेंनायाबो खारलांगोन आरो गिबियावनो आंनि आंगो दख'ना फास्राखौ जुना लागासै आंना गैखाया बेखिनियानोसै ओमफ्राय न'थ' एसे सेट जाखांबाथाय गांनैसो फैसाफोर आग्लायबा लानो सानदों दा मा जायो मिन्थिथ'वा सनाफोर सानदोंसो साननाया आंना मालाबा एकदम दा बुंसै आरोना जाफुंसारथारा ओमफ्राय एसियावनो ओरै फांगा जिङा लहा थिं फांगा बथल फांगा होननाय खोनानाय लोगो आङो थमब्लेट जुनाय खामानिखौ दोनथ'नानै बेयावसो फैग्रोबाय आरोना नस्थ' हयसे जे इदिना नस्थ' हयसे जे फांसे কাগজ গিলা কত কিতাব গিলার দাম কত কাগজ গিলা 5 টাকা কত হইব জোখে এইলা আমি 6 টাকা 7 টাকা পাই তে জোখিয়ালো তো কত পাই কত লই জি হিসাবে বেচাই কিনে ইগলাই আর পর दिनैनिफ्राय जिरायनो मोननाय नङा नालाय खामफ्लाय बायनायाव एसे जिरायनायखाबाय आङो फाङा सिङा गथ'जों दा बयलार जानानै थांखारबाय नै 90 थाखा आरोना 10 थाखा हरफिननांबाय लेथेर बेथेर रुमा खालि खालामबा बिराद लेथेर बेथेर जायोना इथिं खेंख्ले बेंख्ले जागासिनो दं बिफा फिसा लेथेर बेथेर जायोना ओमफ्राय डास्टबिनाव मालाय नै बजायनो मैयाबो नै बिनि सानै बिब' फंबाय गथ'आ ओंखारलांबाय
ओमफ्राय दा जों ओरैनो डास्टबिना बया जाबा अबेयाव गालांनो ओंखायनो फाङा सिङा साफा खालामनानै गालांसै आरोना 90 थाखा मोनबायना हरनाय जाब्राखौबो गारनांला हरफाबाय आरो फैसाबो मोनबावबायसो फाङा सिङायाबो लस नङा आङो बे रुमाव 4 बोसोर गोदोबाय सोनाफोर बेलेगाव जेरावबो 4 बोसोर थानाय जाफेराखैमोन माने बेबायदि गोबाव सम थानायानो जाखायाखै जेरावबो ओमफ्राय बेहायसो क्लास 1 निफ्रायनो सिदा सिदिनि फिसालाया क्लास 5 मोनगुलायबाय आरोना सिगां नार्सारि केजियाव आलायाव थादोंमोन ओमफ्राय नै बेहाय दा नार्सारि केजियाव स्कुला बेयाव नंखायामोन नालाय ओंखायनो आरो आंना बिदि ओरैबारै थांबाय थानाय नियम गैखाया जेराव थायो बेयाव सिथायै थानो मोजां मोनो अब्ला क्लास सोलिगासिनो दं आरोना नै माथो खालामनो इमसनेलबो मोनदों आङो एसे ओमफ्राय ओजों आंहा नै हायुरि लोगोआबो बिहामजोआ लोगोथ' लोगो खिन्थु बिहामजोसो जायो अखाजेरसो मानसिया हेफाजाब होनो फैदों आरोना आंखौ एसे जुला जुलि सोरखौथ' मोननो जेब्लायबो आङो होननाय बादिसो फैदों आरो बिथाङाबो एसे बुद्रु बुद्रा खालामनो थाखाय अलमस्ट जाबायानो होनजासै पेकिंआ ओमफ्राय फटकरि बहा जानो ओरै बुथुमा ओरै थायो ओरै बुथुमा ओरै थायो बहा जुनो बहा मानो बिसिना बेडशिटआवसो नै जुखावजोब्बाय आरोना दा सोर थिखांगोन जै सुजा मोननानै थिखांनांगोन ओरैबायदि अजद हेभि जाबाय जानाय लोंनायनि मालखौबो जेबो गालांजाया जेबो जाब्रा गालांजाया जेनेबा बेखौ थाथोंसै नांला होननानैबो बहा नों बुंनो हानो साफाथ' खालामनानै गालांनांगोन ना बुस्थुखौहाय बुथुम बुथाम जाब्रा जुब्रा ओंखायनो दहाय माखासेया फाङा सिङाव थांबाय दा इनि माल माथा फुरा साफ साफाय खालामजोबसै एसे साफाबो खालामनानै गालांगोन आंना बिदिनो नियम दङ रुमफोर नागारबाबो आंना बिदिनो साफा खालामखानानै गालांनाय नियम दंखायो आरोना हालोद टाइट जाजोब्बाय सनाफोर आरोना जेसेबांनो बुथुमो इसिबांनो ओंखारो जेसेबांनो बुथुमो इसिबांनो ओंखारो 4 बोसोराव मा बुस्थु हाबदों सेस ओंखारजोबनाय ओरैबायदि आंखौ माने बोराया दाना लोमदाव होगासिनो दङ सिबाय बिहाबो गुगु गागा किटचेननि बुस्थुफ्रा बेसो जुलागासिनो आरोना बोराया ओमफ्राय आंखौ मादि दान्दा होयो दान्दा गोलोमदाव होयो मिथिगौ सनाफोर मा होनो गाजोला 2 केजि लाबोखानोसै नामा होननानै बुङो आरो बे प्लास्टिक थास्टिकफ्राव एखमबा माबाफोर सोनानै बा मस्ला लाबोना फटकरि सोनानै गाजोल दोननानै आलनानै दोनो नालाय गाजोला 2 केजि लाबोखानोसै आङो दा बबेथिं दोनो आंखौ बिदि दान्दा गोलोमदाव होगासिनो दङ आरो बेनाव 5 बोसोर फुराना 6 बोसोर फुराना जि मोनगोन बेनाव मानाव होनबाय थायो आरोना आंखौहाय आंहा माने नों जिफ्रा एसे मेरला जाबाय नालाय बेखौ गानलाय गाननानै बुस्थुआ गोदोनानै थायोना ओमफ्राय नानि जानाय डेलिभारिनि सिगाङावहाय एसे गस्ला टस्ला बायनाय मानाय दङमोन ना फाग्लियाबो लरा होनबाय थायो ओमफ्राय बे गस्लाफोराथ' जेनेबा नानि जानायनि सिगाङाव आं गस्लाफोर एसे एक्सारसाइस गाननाय मा खालामनाय बिराद गस्ला दंमोन आरोना आंनावहाय ओमफ्राय सोनानै दोनस्रांजोबदों बेफोरखौ मोननानैबो आरो खर' गरम जाबाय मानो होनबा दासान्दि आंखौ दख'नाखौ गाननाय नुगासिनो दं नालाय दा फिसा लानाय नालाय बे गस्ला थ्रोब सोग्रा आरिग्रा दिगदार जायोना एखमबा दख'ना ब्लाउस बिदि बायदि आं गानगासिनो नालाय बेखौनो बे एफा गोजाम जिखौ मानो दोननांगौ मानो मानांगौ होनगासिनो दङ बेखौ आं बोरै गारनांगौ जाखो एक्सारसाइस खालामनायाव गाननाय मानाय सब थिगैनो दंजोबो एकदम जारला आरोना ओमफ्राय नोंमारगौबो आंनाबो बिदिनो बुस्थुफोरखौ बोरैबा थिनानै दोनो आं नांनो हागौदां उनाव गाननो लुबैगोनदां मागोनदां होननानै माने गाज्रि जायै जिखौ बोरैथो गारनो ओमफ्राय आंहा दा बिदिनो रायजाबाय आरोना मानो होनबा बुस्थुआ सोबाबो सोख'नो हाला बुथुमख'नो हाला जाबाय नालाय ओंखायनोथ' आङो रुमफोरखौ एकदम जेराव थायो बेयावनो गोदोयो आरोना सनाफोर ओमफ्राय नै बेसा लोगोआ एकदम किटचेननि बुस्थुफोरखौ बोस्रांजोबनानै नै जाब्रा थ्रोब मोननायखायसो मोननाय बेखौबो नङाबाथ' मा जागौमोनथाय ओमफ्राय इनभार्टार आरि खुलिनो थाखाय मानसि लिंहरखाबाय ओमफ्राय मा होनो गावहा टाटा मबाइल गारि हमनो थांबाय आरोना ओमफ्राय ब्लगथ' दाबो ओंखारथ'वाखै दादिफ्रा एसे लावद्रायनानै दं नालाय लाजिदों ओंखारगोन ना ओंखाराथाय मिथिया सिनो थिनबायमोन आङो लावद्रायबायमोन नालाय एसे हानोबा होनदोंमोन सिगाङाव आंनो दारि गोलाव लानो थिनोमोन ओमफ्राय दा गथ'खौ खुरनाय मानाय दिगदार जायोना दारिया जोयो उन्दैनावहाय थुनो नागिरो ओंखायनो आंनो दा हानो थिनो आरोना सनाफोर मालायनिखौ गावाखौ जे रुम बोस्रांनानै लांनायावहाय मालिकनि गाफुरा सिन्थाय लानानै थांदोंनो फाग्लिया आरो आंखौसो बिदि बुंबावदों आंना बिदि गैया हिसाबनि हिसाबसो आरो बेवहाय बे गार्डेननि सिङाव पेपार बवा होनबा बेखौबो
बेखौबो लाया होनबा बेखौबो जुनसै नामा होनबाय थायो माने गारनांसिगौ आरोना हा पेपारालाय आरो माथो दंबावो ओरैबायदि खथना आरोना जोंनाबो ओंखायनो आंबो दाना माबा मोनसे फिसा बुस्थुबाथाय बेखौ सोफानोसै नामा होननानै आंहाबो बिदि सोंबाय थायो आरोना माने मिनि बिदिनो एखमबा मिनिबाय एखमबा बेफोरबायदि साइजनि जानानैहाय जुनाय खामानिया सोलिगासिनो आरोना जोंना ओरैनोसो न'आव सेट खालामनानै थाबा बुस्थुफोरखौ गैया बायदि नुयो जुबानो ओंखारो नै किटचेननि बुस्थुफ्रा बोरै हे प्रभु भगबान गान्दु गानला माबा आइ आफा आदा बाजै उफ गैला गगा मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय गोलोमफ्रुबाय नै सिबाय सासेया बैनि अबस्था टाइट जाजोब्बाय गैला उदैफ्राबो जें जाजोब्बाय ओमफ्राय नै सोरबा रुमखौ बिराद जाब्रा गालाङोनो आं हले जेबो जाब्रा गालाङाखै सनाफोर आंना थालि बालि गैया साफा सामनासो नै जाब्राफोरखौ बाल्थिं गंसे डास्टबिन लेथ्रा गालांदों जेरै थाफैनायाव दंमोन बिदिनो गालांफिनगोन नैबे टिभि दा खनसेयावसो लांफैसिगोन आरोना बिफामोना माबा दोनहैग्रोबाय ओमफ्राय नै बेखौ सावलांजोबखानोसै माखासे अर लागायबाय सखा नै जेरै जों फैजेननायाव दंमोन बिदिनो एकदम साफा मालायबादि एकदम माने जेंगावसे बिदि गालाङाखै आरोना ओमफ्राय एसे आद्रा खिथा दंबावो बैयाव जि जोम आरो ओरै फाथि फाथा ओमफ्राय दा जोंबो थांनोसै न' गोजानाव थांसै सनाफोर बिसोर एकदम बजाय लानानै थांग्रोबाय ओमफ्राय गाद्दा आंनाबो बुस्थुआ खम जाया नङा जाबायमोनबो ओंखायनो बिफाजों रायजायो आरो बाप रागाबाबो जोबा होनसै आरो इलाय बिहामजोआबो रायै रोगाबाय बेस्रा जिनो आरो माल लाबावबाथाय होसिगोनसो आरो रायदों आंखौ आरोना आरो नै बेबायदि गैया आंहा थांनानै बेयो बिसिनि आब'मोननि खामोन आरोना बेखौ बिदि बायबावनांगौ होनबाय जि रायबाय आंखौ थैसिगोनसो आं बिसोरजों आरोना जिखियानो जादोंला सनाफोर बेयाव जोङो 4 बोसोर थाबाय ओमफ्राय गोसोखौ बोरैबाबो मोनदों जिहेथु जों जेराव थायो बेखौनो गावनि न' बादि साननानै थायो गावनि न' बादि माने फोसाबनानै थायो आरो आङो सिगांफ्रावबो जाखिनि थाबोदों गासिबो मालिक गोनां आरोना सोरबा मालिक गोनाङाव थानो बायोनो बे गाव सुबिदा उसुबिदानि खोथा जाहैबाय खिन्थु आङो बांसिनानो जोंना हासबेन्ड थायोखायनो आङो माने बिराद मालिक गोनाङावसो दाद मोनो आरोना थानोहाय मानसिनि हालोदा उल्थां फाल्थां जाबाय थाखायो स' जोंबो दा बेनिफ्राय गायब जानोसै ओमफ्राय जास्ट नै साफा खालामखाबायानो सनाफोर उखैनायाथ' बिराद उखैबाय बैनि भिडिअ'जों आं मिक्स खालामला बैनि भिडिअ' आं नेक्स्ट ब्लग्सआव लाबोनो सेस्था खालामसिगोन दाथ' बिराद जाब्राजोंनो दिन थांखासिगोन दा बुथुमनाया जेसेबां बुथुमनानै सोदों इसिबांनो बेखिनियानो सेट खालामफिननायासो बांसिन गोबाव जायो होननानै आं मिन्थिखायो मानो होनबा जोङो भारा थाबोनाय बेयाव नङा बेयाव नङा बेयाव जरुरत जायोबा सोलायनाय जरुरत जायाबा थासोमनाय बेबायदि जाबाय थानाय आरोना जोंनि भारा थानायनि लाइफखौसो आं एसे खिथानो सोरबाफोर गाज्रि मोननो नाङा आरोना ओमफ्राय आङो बोलोबो गैला बिरादनो नै जाला बुद्रु जालांजोब्बाय ओरै माबा खेबदार नै जेखौ मोनो बेखौनो खेबसन लानाय जोंनि बे सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि जाब्रा ब्लग्सखौनो फरायनो नायलांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगोआ बिराद हेल्प खालामबाय दे आंखौ ब्लग्सखौनो लानो सोलाबलायासै ब्लग्स एसे लादो नोंबो जाब्राखौनो होनदोंमोन लानोनो सोलाबलायासै आरोना ओमफ्राय नै थांनोसै बे रुमाव आरो आंखौ ब्लग्सजों लोगोसे बे रुमाव नुनाय नंला सनाफोर Thank you so much. Thank you. Subscribe खालामबाय जों बिराद मिनि माने आंखौ रायहोलां मिनिहोलां फुर्ति खालामहोलां मावबाय आरो बिदाय आरोना नै स्कुटि लानानै जों साब्रैजों जाबनानै थांनोसै बैयाव नेक्स्ट ब्लग्सखौ बैयाव लाहैसै स' थेंक इउ स' माच बाय सुइट हम ना मा होनबावनांगौ सुइट रुम मा मिथिला जायखिया भारा रुम मोननांसिगोन आरो